बे समाव आमेरिका जुथाइ हादराव दान मोनसेनिफ्राय सोलिगासिनो थानाय सोरखारि बन्दनि सायाव मोनसे गिदिर रादाब फोसावनो आवगायदों। नंगौ, थांनाय 1 अक्ट'बरनिफ्रायनो जागायनाय जुथाइ हादर आमेरिका सरकारनि बन्दआ दासिमबो सोलिगासिनो दं आरो बे बन्दआ माब्ला जोबगोन बेनि जेबो फोरमायथि गैया। जाय बन्दनि जाउनाव सानफ्रोमबो गोबां राङारि बिथिङाव खहा जागासिनो दं, लोगोसे गोबां सेक्टरफोर गुबैयै बे बन्दनि जाउनाव बिरखंजों दावबायग्रा सुबुंफोरा गोबां गोहोम गोग्लैनांगासिनो दं आरो बन्दनि जाउनाव आमेरिकायाव 3.2 मिलियननि बांसिन दावबायारिफोरनि थाखाय बिरखंफोरखौ केन्सेल खालामदों एबा लेट खालामनाय जादों होनना सुलुङा फोरमायदों। आमेरिकायाव 3.2 मिलियननि बांसिन दावबायारिफोरा सरकारि बन्दनि जाहोनाव गोहोम गोग्लैनांदों। बिरखंफोरा केन्सेल खालामनाय एबा लेट जानायनि जाहोनाव गोबां जेंनायाव गोग्लैनांदों दावबायारिफोरा। सोरखारि बन्द जानायनि जाउनाव आमेरिकाया एयार ट्रेफिक कन्ट्रलारफोरनि आंखालजों मोगा-मोगि जानांदों। हादोरा सिगांनिफ्रायनो 3,000निफ्राय 3,500 कन्ट्रलारफोरनि खम जादोंमोन। बन्द जानायनि गेजेराव 13,000निबो बांसिन कन्ट्रलारफोरा बेथन गैयाजासे खामानि मावगासिनो दं, जायनि जाहोनाव गोबाङानो खामानिनिफ्राय बिबान एंगारदों, जायनि थाखाय बिरखंजों दावबायनायाव गोबां गोहोम गोग्लैनांदों दावबायारिफोरा। बेनि अनगायैबो बिरखं गाथोनफोरा मावफारियाफोरनि गोबां आंखालजों मोगा-मोगि जानांदों, जायनि जाहोनाव मावफुंनायाव गोबां जेंना सोमजिदों। बेनि फिननायाव फेडारेल एभिएशन एडमिनिस्ट्रेशन थामहिनबा AFF आ रैखाथिजों रोखा खालामनो थाखाय ग्राउन्ड स्टप आरो गोबाव खालामगासिनो दं आरो सोरखारि बन्दआ माब्लासिम सोलिबाय थागोन बेनि जेबो सिमा गैया होननानै सुलुङा फोरमायदों। बे समाव आमेरिका जुथाइ हादराव दान मोनसेनिफ्राय सोलिगासिनो थानाय सोरखारि बन्दनि सायाव मोनसे गिदिर रादाब फोसावनो आवगायदों। नंगौ, थांनाय 1 अक्ट'बरनिफ्रायनो जागायनाय जुथाइ हादर आमेरिका सरकारनि बन्दआ दासिमबो सोलिगासिनो दं आरो बे बन्दआ माब्ला जोबगोन बेनि जेबो फोरमायथि गैया। जाय बन्दनि जाउनाव सानफ्रोमबो गोबां राङारि बिथिङाव खहा जागासिनो दं, लोगोसे गोबां सेक्टरफोर गुबैयै बे बन्दनि जाउनाव बिरखंजों दावबायग्रा सुबुंफोरा गोबां गोहोम गोग्लैनांगासिनो दं आरो बन्दनि जाउनाव आमेरिकायाव 3.2 मिलियननि बांसिन दावबायारिफोरनि थाखाय बिरखंफोरखौ केन्सेल खालामदों एबा लेट खालामनाय जादों होनना सुलुङा फोरमायदों। आमेरिकायाव 3.2 मिलियननि बांसिन दावबायारिफोरा सरकारि बन्दनि जाहोनाव गोहोम गोग्लैनांदों। बिरखंफोरा केन्सेल खालामनाय एबा लेट जानायनि जाहोनाव गोबां जेंनायाव गोग्लैनांदों दावबायारिफोरा। सोरखारि बन्द जानायनि जाउनाव आमेरिकाया एयार ट्रेफिक कन्ट्रलारफोरनि आंखालजों मोगा-मोगि जानांदों। हादोरा सिगांनिफ्रायनो 3,000निफ्राय 3,500 कन्ट्रलारफोरनि खम जादोंमोन। बन्द जानायनि गेजेराव 13,000निबो बांसिन कन्ट्रलारफोरा बेथन गैयाजासे खामानि मावगासिनो दं, जायनि जाहोनाव गोबाङानो खामानिनिफ्राय बिबान एंगारदों, जायनि थाखाय बिरखंजों दावबायनायाव गोबां गोहोम गोग्लैनांदों दावबायारिफोरा। बेनि अनगायैबो बिरखं गाथोनफोरा मावफारियाफोरनि गोबां आंखालजों मोगा-मोगि जानांदों, जायनि जाहोनाव मावफुंनायाव गोबां जेंना सोमजिदों। बेनि फिननायाव फेडारेल एभिएशन एडमिनिस्ट्रेशन थामहिनबा AFF आ रैखाथिजों रोखा खालामनो थाखाय ग्राउन्ड स्टप आरो गोबाव खालामगासिनो दं आरो सोरखारि बन्दआ माब्लासिम सोलिबाय थागोन बेनि जेबो सिमा गैया होननानै सुलुङा फोरमायदों।